मंदिरगिरी Depend Boro long live, long live, long live. Depend Boro, depend Boro, depend Boro. Jindabad, Jindabad, Jindabad. Depend Boro, long live, long live, long live. UP. सासे युथखौ नोङो बेबायदि दाउ अमा हांसो बायदि जुदि दरदाम खालामनानै जुदि बायोबा प्रलोभन होयोबा प्रभक होयोबा बे माबायदि नीति जोंनिया जाबाय हार्ट टु हार्ट कानेक्ट जोङो लाइमोनफोरनि भबिष्यतनि सिन्तानि थाखाय खामानि मावगोन बेखायनो बिथाङा बायखांबाय थाथों एसे फैसा खरस जाथों जोंहा जेबो आपत्ति गैया हाजार हाजार जेन जेदा परिबर्तन खालामनायनि जात्रायाव दिनै दङ जों आरो जेन जेदनि रेलिबो खालामगोन थेंक इउ उदालगुरि विधानसभा समष्टियाव UPPL दलोआ आंनो टिकेट होदों नमिनेसन जालांबाय दिनैनिफ्राय पूर्णांग पर्यायाव इलेक्शन केम्पेइननि हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ आरो बे हरिसिंगा जे जोंहा जोहोलाव बालिराम बर' बे गेवलां फोथाराव प्राय 700+ बेयाव अकल हरिसिंगा आरो ओरै सान्तिपुर गरायदाग बिभिन्न ओनसोलनि ज' जानानै गोबां हाजार हाजार युथ दंबावो भैरबकुन्द'आव दङ जोंहा धनस्रि समष्टिनि सिङाव दङ काजियामाटी एरियायाव उदालगुरि टाउनाव दङ बेयाव 700+ गुबुन गुबुन हारिसाफोरनि युथ ज' लोगो नांनानै जेन जेड स्टेन्ड्स फर डिपेन्ड बर' होननानै मोनसे केम्पेइन बिथांमोना खालामदों आरो बिनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय आथिखालनि लाइमोनफ्रा आथिखालनि युथआ गावनि जिउखौ गावनो दानो लुबैयो गावनि डिसिसनखौ गावनो लानो लुबैयो आरो बिथांमोना साफ्रोमबो बिमा बिफाखौ खावलायदों जे एबाराव जोङो निउ भटार बा यां भटारा जोङो सासे युथ लिडारनि थाखाय जोङो स्टेन्ड खालामगोन आरो ट्रेक्टरनि सावगारियाव बिथाङा जि पार्टिनियानो जाया मानो ट्रेक्टरनि सावगारियाव UPPL पार्टियाव भट होनानै डिपेन्ड बर'खौ देरहाहोगोन होननानै बिथांमोना थांखि लादों थारैनो जोबोद बाख्नायथाव जेरैबायदि नेपालाव सरकार सोलायदों जेन जेदा बांलादेशआव सरकार सोलायदों उदालगुरि विधानसभा समष्टिखौ जेन जेदा देरहाहोगोन आरो बिथांमोना जि डिसिसन लागोन बेनो फाइनाल डिसिसन जागोन सिनियरफोरनि आइ आफानि आशीर्बाद लानानै जों आवगायदों नाथाय नेपाल आरो बांलादेश बादि जों बेयाव हिंसा खालामा रावखौबो माने हिंसा खालामनाय दाबि धमकि सोरखौबा गादबनाय बेबायदि नङा जोंनि या जाहैबाय सान्ति गोरोबलायनाय अनलायनाय आरो युथनि फिउचारखौ साख्रि बाख्रिनि खोथा दङ लाइमोनफोरनि थांना थानायनि खोथा दङ जिउ राहा दानायनि खोथा दङ स्पर्ट्सआव इडुकेसनाव कालचाराव जायफोरा फरायखांबाय बिथांमोननि स्किल एन्टारप्रिनियरशिप फार्मिं बे होनो गोनां दङ गोसो थायोबा गासिबो मावनो हायो आरो बेखायनो जेन जेदा दिनै इउनाइट जादों आरो जेन जेदा इउनाइट जानाय माने बेयाव खुनु सक्तिया जोंखौ लाखिनो हाया 9 तारिखआव फाइनाल गेमा जागोन आरो 9 तारिखआव जोङो फाइनालि देरहागोन बे जोंहा आत्मबिश्वास दासिम उदालगुरि समष्टियाव जेन जेदा इउनाइट जादों 25 बोसोर जातीय संगठनाव खामानि मावनाय बिथांमोना आंजों मोनसे कानेक्सनाव दङ आरो दिनै आं मिथिस्लाबाबासिनो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि युथफ्रा दिनै कानेक्ट जादों 5 बोसोर 10 बोसोर आङो फोरोंगिरि हिसाबै साबजेक्ट टिचार मावदोंमोन साख्रिखौ आं गारबाय दा बेयाव गोबां स्टुडेन्ट दिनै फैदों बर'आनो जा राभायानो जा बेंगलि जा एसामिस जा गुबुन गुबुन हारि माहारिनि सावताल आदिबासী बिथांमोना बुंदों जे স্যার মই আপোনাৰ ছাত্ৰ আছিলোঁ মই আপোনাৰ ছাত্ৰী আছিলোঁ ষ্টুডেণ্ট আছিল এতিয়া আমি আপোনাৰ কাৰণে লাগিম ভেৰি মাছ পজিটিভ दा बेखायनो आंहा आत्मबिश्वास दङ युथनि थाखाय बिथांमोननि भबिष्यत दानो थाखाय खामानि मावनाया आंनि प्रथम लक्ष्य आरो कर्तव्य आरो उदालगुरियाव कलेज इउनिभार्सिटी मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज नार्सिं कलेज पारामेडिकेल आरो पलिटेकनिक गायसननायनि गेजेरजों जोङो इन्स्टिटिउसननि इडुकेसननि सेन्टार आरो युथनि एमप्लयमेन्ट जेनेरेसन बानायनाया जोंनि दायित्व बेखिनिखौनो बुंबाय नोंथाङा लोगो हमखांनायनि उनाव रिहन दैमारिनि फिसाला बिथांनि हानजाया बै जेन लोगो हमदों थाखो बिथांमोनखौ खोब फिन लोगो हमफिननायनि सरसायाव सिखारदों बेनो दा जाय जोंनि माने अपोनेन्ट रिहन दैमारि बिथाङा 20 बोसोर MLA खेबनै मन्त्रि 20 बोसोराव विधानसभायाव खेबसेबो आवाज दैखाङासै 20 बोसोराव बिथाङा भारत भुटान माने सीमायाव दै लोंहोनो हायाखिसै जिब जन्तुआ लोंनाय दैखौ लोंनो गोनां जायो 20 बोसोराव उदालगुरियाव मोननै टेंकि बानायबाय PHCनि बे मोननै टेंकियाव दै गवा
आरो बेबो आइरन दा बिथाङा भैरबकुन्दनिफ्राय MCLA जाबाय हाग्रामा महिलारिया बिथांनि डेपुटि चिफ होदों BPF नि मानसिफ्रा बुंबाय थादों जे सारा डेपुटि चिफखौनो मोनखाबाय मानोथो आरो इलेक्सन गेलेबावनांगौ डेपुटि चिफखौनो मोजां मावना 20 बोसोर MLA आवथ' सारा जेबो मावनो हायाखिसै गतिके डेपुटि चिफखौनो मोजां मावनांगौ जों हले भट होआ जोङो दिपेन बर'नोसो भट होगोन जों पार्टिखौ नायनाय नङा जोङो मानसि हिसाबै बेक्ति हिसाबै भट होगोन साइलेन्ट भट होगोन होननानै बुंदों बिथांमोना बुंनो हायाखै गावनि पार्टियाव गिदिंबाय थागोन बिथांमोना किन्तु आंजों जों कानेक्सनाव दङ किन्तु बिथांनि फिसाला आं नामखौ मिथिया बिथाङा जोंनि जेनजेटआ जेराव खामानि मावदों मोनायाव थांनानै बिथांमोननो 10,000 50,000 1 लाख 2 लाखनि प्रल'भन होयो बायखां लांदों किन्तु सासे बायखांनायनि एगेन्स्टआव 100 जन जेनजेट ओंखारदों सानै बायखांनायनि एगेन्स्टआव 200 जन जेनजेट ओंखारदों बिथाङा बायखांदों जोंनि जेनजेटआ फैसा लाबोगोन आरो फैसाखौ ला किन्तु गावनि भबिष्यतखौ सान एबाराव नों 10,000 नि बायखांजायोबा नेक्स्ट नोंनि भबिष्यतआ मा जागोन बेखायनो आङो बुंदों जे रेवन्त दैमारिनि फिसालाया जुदि बिथाङा इयुथ बा यां लिडार बा बिथाङा बबे संगठनाव बबे जातिनि अरिहना आरो कन्ट्रिबिउसन दङ बिथाङा फैसा थानायखायसो बायखांनो हादों जोंनियाव फैसा गैया जों बेखायनो बायखाङाखै बायखांनायनि प्रश्नआनो जाया सासे इयुथखौ नोङो बेबायदि दाउ अमा हांसो बादि जुदि दरदाम खालामनानै जुदि बायोबा प्रल'भन होयोबा प्रभक होयोबा बे माबायदि निति जोंनिया जाबाय हार्ट टु हार्ट कानेक्ट जोङो लाइमोनफोरनि भबिष्यतनि सिन्तानि थाखाय खामानि मावगोन बेखायनो बिथाङा बायखांथों बायखांबाय थाथों एसे फैसा खरस जाथों जोंहा जेबो आपत्ति गैया हाजार जेनजेटआ परिबर्तन खालामनायनि जात्रायाव दिनै दङ जों आरो जेनजेटनि रेलिबो खालामगोन थेंक इउ